सही थे, तुम लोग को पुलिस को खबर देना चाहिए था कि नहीं? खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थार'खि थांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजो राजा नोंथांमोन दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो माखासे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। जों दिनै गिबिसिन थारावनो नैबे कास्टम बसुमतारीनि सायावहाय जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन। लोगोसे जोङो बिनि उनावहाय नैबे जानाय दावराव दावसिनि सायाव जोङो सावरायगोन आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ लाफानानैहाय। बे समाव रायजो राजा नोंथांमोना खोनासंग्रोदो कास्टम बसुमतारीया मा बुंदोंमोन। বিটিচি অঞ্চলত মেট্ৰিকত টপ 10 আমি বাছনি কৰিম আৰু টপাৰসকলক 5 লাখ ফাইনেন্সিয়েল এছিষ্টেণ্ট বিটিচি চৰকাৰৰ পৰা দিয়া হ'ব। হায়াৰ ছেকেণ্ডেৰীত 3টা ষ্ট্ৰীমো সায়েন্স আৰ্টছ কমাৰ্চ টপ 10 হিচাপে বাছনি কৰিম আৰু তেওঁলোকে ফাইনেন্সিয়েল এছিষ্টেণ্ট 5 লাখকৈ বিটিচি চৰকাৰৰ পৰা পাব। এমআইলত যি এমআইলে নহওক মাতৃভাষা ইয়াত যদি বিটিচি অঞ্চলৰ পৰা টপাৰ হয় তেওঁলোকে 3 লাখ টাকা পাব। जोंथ' बयबो मिथिबाय मेट्रिक एग्जामा जोब्बाय रिजाल्टबो मोनबाय दा गोबांथार 100 नाम्बार लानानैहाय मेट्रिकखौ पास खालामनाय फरायसाफोर दङ ना रायजो राजा नोंथांमोन। दा बे फैसाखौहाय होगोन ना होआ? जोंथ' नुदों ससियेल मिडियायावहाय 50,000 रां होनानैहाय बहाबा थगायनाय बेयो गावनि पार्सनेल पकेटनिफ्राय होदों होननानैहाय जोङो मिथिनो मोन्दों। बेखौ जों जेबो बुंथ'ला। नाथाय कास्टम बसुमतारी बिथाङा जे बुंबाय ससियेल मिडियायावहाय बिटिसि सरकारनिफ्राय सासेयावहाय माने 5 लाख करि रां होगोन जायफ्रा पास जाबाय बिथांमोननोहाय आरो जायफ्रा 12 ना क्लास 12 अल दा स्ट्रिम मोनफ्रोमबो स्ट्रिमावहायनो 5 लाख होनायनि बाथ्रा बुंदों। आरो जोबनायाव नोंथांमोना सावगारियाव नायगासिनो दंखायो जोबनायावहाय बेयावहाय आरोबाव जोङो नुनो मोनबावदों एमआइएल साबजेक्टआवहाय एमआइएल साबजेक्टआवबो बिथांमोना 3 लाख करि रां होनाय जागोन। मोनफ्रोमबो एमआइएलआवनो दै बर'ल' नङा गुबुन एमआइएल साबजेक्टआवबो बिथांमोना 3 लाख होनाय जागोन। दा आङो नुनो मोनदों गासै 244 सा फरायसाफ्रा माने 100आव 100% एमआइएलआवहाय पास जादों। दा 244 सा जुदि 100आव 100% पास जादोंब्ला बिसोरनोहाय जुदि 3 लाख करियै रां होयोब्ला अब्ला बिटिसि सरकारा बेसेबां फैसा होनांगोन रायजोफोर इन्टु खालामलाय 244 इन्टु 3 लाख अब्ला मोनगोन जोङो 7 crore 32 लाख। दा 7 crore 32 लाखखौहाय माब्ला होगोन रायजोफोर बिथांमोना माब्ला होगोन? एडमिशन जानायनि माने होनायनि समबो सफैबाय बे समावसो मोननांगौ नंगौना नङा? दा बे फैसाखौहाय होगोन ना होआ? ना थांनाय मोनबा गेरेन्टियाव जेरैबायदि साक्सेसफुल खालामनो हायाखै बेबायदिनो खालामगोन नामा? 100 कौटि थाखाखौहाय जेरैहाय लाइमोनफोरनि नामाव थगायनानैहाय गावगाबागाव राननानै लादों बेबायदिसो खालामगोन नामा? कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारि रिन्जय बर' प्रहलाद ब्रह्ममोना रायजो राजा नोंथांमोन जोंथ' नुवाखै ससियेल मिडियायावहाय बिपिएफनि सीएमआ बेबायदि होगोन होननानैहाय दासिमबो बुंनाय खोनायाखै। बहा खारखुमानानै थाखो बै साब्रै माखासे माने थिफुदला मानसिफ्रा? रायजोफोर रावबो 50,000 रांखौहाय दा नाजावनायनि सिगां 50,000 रांखौ नाजावनायनि सिगां बे फैसाया नोंनिफ्राय ना बिटिसिनिफ्राय बेखौहाय सों। साफ्रोमबो फरायसाफोरखौ आङो रिक्वेस्ट खालामो जाम्बा जानानै दाथा दिनैनि समावहाय मोनथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन 3 लाख होगोन होनदों 3 लाखखौ होनांगोन बिसोरो 3 लाखनि जायगायाव 50,000खौ मानो गनायनो रायजो राजा नोंथांमोन? बे 50,000आथ' गावनि पार्सनेलि मोजां मोननानै अननानै होनायसो होननानैहाय जों खोनाखादों ससियेल मिडियायावनो फोरमायखादों। अब्ला बे 3 लाखखौ माब्ला होगोन? बबे सिस्टेमजों होगोन? माब्रै होगोन? आरो बबे समाव होगोन? बेखौहाय फरायसाफ्रा नेनानै थाब्लानो जाबाय। आरो रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमबो पेरेन्टसफोरखौ आङो बुङो दिनैनि समावहाय बे बिक्रम दैमारि कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म रिन्जय बर'मोन बायदि माने जानला मोनला बाथ्रा बुंग्राफोरनि खोथाखौहाय खोनासंनायनि सम नङा। सोलायनांसिगौ जों बर'फ्रा। बेसेबां नंखाय बुङो बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय। दा मोनबा गेरेन्टिखौ मावफुंनो हायाखै
नैबे आरोबाव दानि गेरेन्टिखौ मावफुंनो हायो ना हाया नायनोसै रायजोफोर दा गाहायावबो नायबावदो नोंथांमोना गाहायावबो आङो नुनो मोनदों नोंथांमोना नाय गाहायाव मा लिरनाय दङ बेयावहाय one time support for मा होनो मेडिकेल PhD फरायग्राफोरनि थाखाय one time support मा सापर्ट बिथांमोना स्कलारशिपआवहाय सापर्ट खालामगोन आरो APSC UPSC फरायग्राफोरनि थाखायबो फाइनान्सियेल सापर्ट खालामगोन होननानै बेयावहाय लिरनाय दङ लोगोसे आरोबाव 5000 पोस्ट ग्रेजुएट खालामग्राफोरनि थाखायबो बेयावहाय माखासे मा होनो खामानि मावनायनि बाथ्रा होदों नोंथांमोना नाय बे खामानिया मावफुंगोन ना मावफुङा BPF पार्टिया बेयो जाफुंगोन ना जाफुङा बेखायनो आं साफ्रोमबो पेरेन्टसफोरखौ बुङो सोर नोंनि फिसानोहाय सोरबा जुदि 50,000 रां होदोंब्ला 3 लाखनि जायगायावहाय बेखौहाय माब्लाबाबो दा गनाय बे समाव रायजोफोर नोंथांमोना खोनासंदो आसामनि सासे सुबुङा मा बुंदों এখন অসম আমাৰ অসম এইখন অসম থলগিৰি অসম এইখন অসম খিলঞ্জীয়া ৰাইজৰ অসম আজি কেইদিনমানৰ পৰা আমি এটা উদ্বেগজনক কথা আমি লক্ষ্য কৰি আছো যে অসমত থলগিৰি খিলঞ্জীয়া জনসাধাৰণৰ ওপৰত বহিৰাগতৰ যি আক্ৰমণ সেই আক্ৰমণ ক্ৰমান্বয়ে বৃদ্ধি পাব ধৰিছে সিদিনা ঐতিহাসিক শিৱসাগৰ নগৰৰ মাজমজিয়াত যিটো কাণ্ড সংঘটিত হৈছিল সেই কাণ্ডই অসমৰ ৰিমৰ পৰা হিমলৈ থকা থলগিৰি খিলঞ্জীয়া ৰাইজৰ বুকু কঁপাই তুলিছিল আৰু সেই ক্ষোভৰ জুই ক্ৰমান্বয়ে নিৰ্বাপিত হোৱাৰ সময়তে পুনৰ কাৰ্বি আংলঙত এখিনি বহিৰাগতই থলগিৰি খিলঞ্জীয়া ৰাইজক গো বেক টু চাইনা বুলি ক'ব পৰা হ'ল আৰু আজি গুৱাহাটীৰ মাজমজিয়াত ফেন্সি বজাৰত এগৰাকী আইনৰ ছাত্ৰীক দিন দুপৰতে বহিৰাগতই খেদি খেদি মাৰপিট কৰিব পৰা হ'ল ফটাহিল আমবাৰীত স্কুটিত অহা দুগৰাকী ভগ্নীক বহিৰাগতই খেদি খেদি আক্ৰমণ কৰিব পৰা হ'ল পল্টন বজাৰৰ পেট্ৰল পাম্পত বহিৰাগতই থলগিৰি খিলঞ্জীয়া যুৱকক বুকুত ধৰি মাৰি পেলাই দিম বুলি ক'ব পৰা হ'ল ফিজিক্যালি এছাল্ট কৰিব পৰা হ'ল আৰু এই সকলো কথা দেখি শুনি আমি অসমীয়াই যদি মনে মনে থাকো তেলে অসমত থলগিৰি খিলঞ্জীয়া ৰাইজৰ দপদপনি কেতিয়াও নাথাকিব সেই কাৰণে গুৱাহাটীৰ দায়িত্বত থকা এজন স্বাভিমানী খিলঞ্জীয়া অসমীয়া যিজনক লৈ আমি গৌৰৱ কৰো পাৰ্থহাতী মহন্ত ডাঙৰীয়া তেখেতে গুৱাহাটীৰ আয়ুক্তৰ দায়িত্বত আছে এইবিলাক কাণ্ড হৈ থকাটো তেখেতে কেতিয়াও হয়তো নীৰৱে সহ্য নকৰিব সেইকাৰণে আমি শিৱসাগৰৰ পৰা দাবী উত্থাপন কৰিব বিচাৰিছো যে অনতি বিলম্বে ফিৰিঙতিৰ পৰা যাতে খান্দবদা নহয় তাৰ আগতেই এই দুষ্কৃতিকাৰীসকলক এৰেষ্ট কৰি জেল হাজতলৈ প্ৰেৰণ কৰিব লাগে আৰু অসমত যাতে কোনোদিন কোনো কালে থলগিৰি খিলঞ্জীয়া ৰাইজ যাতে নিগ্ৰহিত নহয় তাৰ ব্যৱস্থা প্ৰশাসন আৰু চৰকাৰে কৰিব লাগে আৰু যদি এই কামটো নকৰে তেলে অনাগত সময়ত অসমৰ যি পৰিৱেশ আৰু পৰিস্থিতি হ'ব তাৰ কাৰণে অসমৰ কোনো ৰাইজ জগৰীয়া নহ'ব কাৰণ এইখন অসম আমাৰ অসম এইখন অসম থলগিৰি অসম এইখন অসম খিলঞ্জীয়া ৰাইজৰ অসম निश्चय जों बयबो मिथिगौ आसामावहाय मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे आसामखौनो जों बुं बिटिआरआवनो बुं बिटिआरआबो आसामाव बिटिआरआवनो रायजोफोर मिथिबायना नाथाय जोंहा काउन्सिलसो दा मोनसेनि उनाव मोनसे जाथाया जागासिनो दङ बावैसो सम सिगां जोङो नुनो मोनलायबाय मा होनो गसाइगाव एरियायावहाय लाभ जिहाद खालामलायनाय ना दावराव बेयावहाय जाय मानसिया लानानै थांदों हिन्दु लाइमोन सिख्लाखौहाय मुस्लिमनि समुदायनि मानसिफ्रा नैबेखौहाय डिमान्ड खालामनाय जोङो नुनो मोनदों आरो बिनि उनाव जोङो नुनो मोनबावबाय मा होनो बाक्सा गरेस्वरावहाय आरोबाव न' सावगुलायनाय बेबो बेयावनि थागिबिफोर दंबावा मा होनो बाङालिजों मुस्लिमफोरजों न' सावलायनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर अब्ला आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा कन्ट्रल खालामनो हायाखै नामा आसामखौ हा रायजो राजा नोंथांमोन जों बेखौनो बुंनांगोन आसामखौ कन्ट्रल खालामनो हायाखै नामा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा दिनै मानो बेबायदि गुबुन हादरनिफ्राय फैनानै
गुबुन जायगायावहाय बिजनेस खालामनो थाफैनाय मानसिफ्रा मानो दावराव खालामखो मानो न' सावगुलायखो बेखौ बबेनिफ्राय पावार मोनखो थारैनो आसामखौहाय जोंब्लाव होसिगोन नामा आसामनि दैदेनगिरि लिडारफ्रा बिटिआरनि दैदेनगिरि बिटिसिनि दैदेनगिरि लिडारफ्रा रायजो राजा नोंथांमोन जोङो सिन्था खालामनो गोनां जाबाय बे समावहाय बेखायनो आं साफ्रोमबो बर' हारिनि बिमा बिफा पेरेन्टसफोरखौ बुङो नोंनि फिसाफोरखौहाय नोंसोरो मोजां लामाजों आगान सुरनो थाखाय नोजोर होनानैहाय फोरोंदो आरो नोंथांमोननि गाव गावनि फिसाफ्रा बबे लामाथिं आवगायलांदों बेखौबो नोजोर होदो जों दिनै नुनो मोनदों जोंनि चिराङावहाय बयनिफ्रायबो लास्ट पार्सेन्टेजआव फैबाय लास्टआव गोग्लैफैफिनबाय रायजोफोर जोबोद दुखुनांथावना सोलोंथाइनि बेलायावहाय अब्ला चिरां जिल्लायावहाय लोंनाय जानाय दावराव दावसि ना दादागिरि दिन्थिनायफ्रा बांसिन सोलिदों बेनिखायनो चिरां जिल्लाया लास्टआवहाय फैनाय जोङो नुनो मोनदों स' अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय आरो जुदि गोरोन्थि मोनदोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि